बे अन्थाइ थाइथामनि थाखायनो बाहाय फेमास जायगा आरो बा गोदोनिफ्रायनो फुजा होबाय थायो अन्थाइ थाइथामनि थाखायनो बेयाव गोबां समनिफ्रायनो गोदोनिफ्रायनो मानसिफ्रा बाहाय फुजा होबाय थायो नै गोबां रोखोमनि बाहाय फुजा होनायखौ नुनो मोनो नै अर सावलायनाय थालिर इरि बावनाय स' बेनो अरनबारिनि लामाया नै बिदिनो दालाङाबो देन्जारसो नै हाब्रु गोजा लामाया नै दैया बेसेबांबा गोजों खोल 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 हेलो गाइस गुड मर्निं दिनै फुंनि समायाव आङो फैदों जाहैबाय अन्थाइ थाइथाम दैसा स' गोबाङा मिथिगौ आरो गोबाङा मिथिया आरो गोबां मानसिफ्रा मिथिनो हानाय माने अन्थाइ थाइथामाव गोबां मानसिफ्रा माने फुजा फाथाल होफैनायखौ जों खोनादों गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय नैबे अरनदालि बारि अन्थाइ थाइथामाव फुजा होफैयो दा दैया बेनो बे जावलिया बारिनि गेजेरजों बोहैनाय नैबे दैसा बेनि साहानो अन्थाइ थाइथाम बेयावहाय गोदो जोंनि बर' आजौ आजैनिफ्रायनो बेयाव फुजा होनाया सोलिबाय थायो दाबो बाहाय फुजा होदों नै दिउटिनि सिखारगासिनो दङ दा स' आङो थांनानै देखायनि नोंथांमोननि गेजेराव अन्थाइ थाइथामा मा आरो माबायदि आरो मानि थाखाय बे अन्थाइ थाइथामाव फुजा होफैनाय जायो आं बेखौ गासैखौबो आंनि भिडिअनि गेजेरजों दिनै आं नोंथांमोननो देखायगोन स' ओरैबायदि मोजां मोनदों माने बिफां लाइफांजों साग्लोबजोबजानाय बिनि गेजेराव स्राय स्राय बोहैनाय गोजों मोनसे दैसा बिराद मोजां नायनि आं देखायगासिनो दङ नैबे अरनबारि गेजेरावनो फाथालसाना अन्थाइ थाइथामाव गोबां मानसिफ्रा बेलेग बेलेग जायगानिफ्राय फैनानै फुजा होफैनायखौ जोङो नुनो मोनो दा बेवहाय गोबां बोथोरनि फुजा न'खरनि फुजा आरो गावनि साननाय बा थांखिफ्रा जाफुंगोननि फुजा बाहाय खालायफैयो गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा बायदि रोखोमनि फुजा खालामफैयो आरोना दासो फुजा खालामनो थांबाय नैबेहायनो फुजा खालामफैयो गोबां बेबायदिनो फुजा खालामनानैहाय बाहाय थाङो आरो दा अन्थाइ थाइथाम होनना बुङोबा जि नुहुरगासिनो दङ बाहाय अन्थाइ थाइथाम बे अन्थाइ थाइथामानो जाहैबाय बे दैनि नाम आरोना जायगा फाथालसाना अन्थाइ थाइथाम बे अन्थाइ गिदिर गिदिर थाइथाम नुहुरदों हनै बेखौनो बाहाय फुजा खालामफैयो आरो नैबेनो जायगा बेनो अन्थाइ थाइथाम फाथालसाना नैबेनो बाहाय गोबां फुजा होफैनायखौ नुनो मोनो बायदिसिना दङ नै गाइस बाहायनो हनै अन्थाइ थाइथाम फुजा होफैग्रा नै बाहायनो नै फुजा होजोबो बाहाय फुजा होजोबो नै बाहाय बायदिसिना बावनाय दं आरोना नै बावनाय दङ बायदिसिना बावनाय दङ नै बावनाय दं धुप खाथि इरि आरो फारौ बावनायबो दं नै फारौबो दङ नै फारौ हगारलायनाय दङ बिदिनो आरो अन्थाइ थाइथामा नैबे अन्थाइ थाइथाम नैबे अन्थाइ थाइथामखौनो अन्थाइ थाइथाम आरोना बे अन्थाइ थाइथामनि थाखायनो बाहाय फेमास जायगा आरो बा गोदोनिफ्रायनो फुजा होबाय थायो अन्थाइ थाइथामनि थाखायनो बेयाव गोबां समनिफ्रायनो गोदोनिफ्रायनो मानसिफ्रा बाहाय फुजा होबाय थायो नै गोबां रोखोमनि बाहाय फुजा होनायखौ नुनो मोनो नै अर सावलायनाय थालिर इरि बावनाय स' बेनो अन्थाइ थाइथाम आरोना बेनो लोगो अन्थाइ थाइथाम जायखौ बुङोब्ला अरनबारि गेजेराव फैनाय लोगो लोगो जोंनि गोसो गोरबोफ्राबो थाजिम मोनो स्राय स्राय दै बोहैनाय बायदि मैया दाउ गाबनाय जोंनि जायगा बा जोंनि हालामफ्राव बेफोरबायदि दाउ गाबनाय मिलौदो गारांजों दाउमा दाउसानि मेथाइ खननाय खोनासंनो मोनलिया नाथाय दिनै नैबे अन्थाइ थाइथाम जावलिया बारियाव फैनानै जोबोर गोजोननाय मोन्दों जोबोर मोजां मोन्दों बेनो अन्थाइ थाइथाम जायखौ आं नोंथांमोननो खोन्थानो लादोंमोन फाथालसाना अन्थाइ थाइथाम जि अन्थाइ नोंथांमोना नुबाय बेनो दा बेयावनो गोदोनिफ्रायनो जोंनि बर'फ्रा मोनसे फोथायनाय दङ बेयाव फैनानै जुदि फुजा फाथाल खालामफैयोबा गोबां रोखोमनि बेमार आजारनिफ्राय रैखा मोनो बोथोरनि बायदिसिना सिमां थांखिफोरखौ लानानै नैबे अन्थाइ थाइथामावनो फुजा खालामफैयो आरोना दासो फुजा खालामनो थांदों फारौ इरि बावनाय बायदिसिना दङ आरो बेनो आरो स' लोगोफोर दा अन्थाइ थाइथामाव गोदोनिफ्राय बर'फ्रा जि बेयाव फुजा खालामफैयो बिनि गाहाय मोनसे थांखि थानो हागौ बेयाव गोदोनिफ्रायनो आजौ आजैनिफ्रायनो बर'फ्रा मानो फुजा खालामफैयो
बिनि थांखिया मा आं बेखौ खोन्थाजोबनो हानाय नङा जायखिजाया मानो बेहायनो आरो जायगा बेनो जा जेरैबो अरनबारि गेजेराव बे अन्थाइ थाइथाम जि गिदिर नुदों बे अन्थाइयावनो माने फुजा खालामनानै गावनि साननायफोरनि आरो गोबां माखासे थांखि मिजिंफोरखौ लानानै बाहाय फुजा खालामनाय जायो। स' लोगोफोर दिनैहाय अन्थाइ थाइथामाव फैनानै आं नोंथांमोन देखायबाय बेनोसै आरो बेवहाय सोरबाफोर जुदि फैयोब्ला आंनि भिडिअखौ नायनायनि गेजेराव सोरबा जुदि फैफ्लांबायबा अननानै कमेन्ट खालामहरदे। स' लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअआ बेखिनि जोङो थांनोसै बाय नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै नेनानै थाबाय बाय।